फैगासिनो दं ख्रीष्ट सिबियारिफोरनि गेदेरथार रंजाथाइ फोरबो गोथार बर'दिन। बर'दिनखौ लानानै दिनैनि सानाव ख्रीष्ट सिबियारि सुबुंफ्रा जादोंसै बरायनो साखाफारा। दुलाराय हादरजों लोगोसे अदालगुरियावबो गोथार रंजाथाइ फोरबो बर'दिनखौ बरायनो थाखाय ख्रिस्टियान धोरोमारि सुबुंफ्रा बे समाव बायदि रंजाथाइ हाबाफारि आखायाव लानायखौ नुनो मोन्दों। उदालगुरि जिल्ला ख्रिस्टान क'अर्डिनेटर कमिटिनि बानजायनायाव मोन 24 गुबुन गुबुन आफादफोरखौ लानानै फैबाय थानाय क्रिसमासखौ बिथा खालामना उदालगुरि शहर नाङैनो मैया मोनाबिलि समाव क्रिसमास केरल सिंगिं रेलि हाबाफारि लानाय जायो। जाय हाबाफारियाव रोजा रोजा ख्रिस्टान धोरोमारि सुबुंफोरखौ बाहागो लानानै रंजानायखौ नुनो मोननाय जादों। राव धोरोम बासिनाय गैयै राभा, बर', गार', आदिबासि, असमिया, नेपालि बयबो खौसेथियै मुलुग गोजोन आरो इसोरनि नोजोराव जों मोनसेल' बेखौ फोरमायनो थाखाय बे क्रिसमास केरल सिंगिं रेलि हाबाफारिखौ लानाय जादों होनना मिथिहोयो उदालगुरि जिल्ला ख्रिस्टान क'अर्डिनेशन कमिटिनि गाहाय नेतारि मिस्टार शरण दैमारिया। निसिमबो फैबाय थानाय बर'दिननि मुङाव सिगांग्रोनो गोजोननाय आरो हामग्लायनाय बयनिसिमबो बावहरबाय। दिनै जोङो जोबोद खुसि आरो गोजोननाय मोन्दों। जोङो उदालगुरि डिस्ट्रिक्ट ख्रिस्टियान क'अर्डिनेशन कमिटिनि बानजायनायाव दिनै उदालगुरियाव थानाय 24 अर्गानाइजेसन लोगो नांनानै जों दिनै बे क्रिसमास केरलखौ जों खुंनाय जादों। बिनि गेजेरजों जों बेखौनो फोरमायनो सानदों, गासै राव गासै हारि लोगो नांनानै जोङो जोंनि गेजेराव अनलायनाय खौसेथि बेखौ जोङो दिन्थिनो थांगासिनो दङ। जोंनि गेजेराव जेन जेबो भेदा भेद सानलायनाय गाज्रि सानलायनाय जेन जों थाया, जोङो इसोरनि नोजोराव जों मोनसे बे थांखिखौ लानानैनो जों दिनै उदालगुरि डिस्ट्रिक्ट ख्रिस्टियान क'अर्डिनेशन कमिटिया जेरैहाय बर', आदिबासि, सान्थालि, गार', नेपालि आरो राभा, गार' गासैखौ लानानै जों दिनै खौसेथि दिनै जों बेखौ फालिनो हादों। बिनि थाखाय गोजोननाय आरो रंजानाय मोन्दों। आरो बे बर'दिननि गेजेरजों बयनिबो गोसोआव बयनिबो ओनसोलाव दुलाराय बुहुमाव जोंनि भारत आरो आसाम आरो जोंनि बे BTCआव गोजोननाय रंजानायखौ लाबोथों आरो खौसेथि जोङो थांनानै थाथों आरो अनलायना जोंनि गेजेराव बांलांथों। जोंनि गेजेराव गाज्रि सानलायनाय गाज्रि मोनसा मोनसिफोरा जेन जोंनिफ्राय गोमालांगोन आरो जेराव जिसु ख्रिस्ट'आ दुलाराय बुहुमनि मानसिफोरखौ अननो थाखाय बासायनो थाखाय गोजोननाय होनो थाखाय बयनिबो गेजेराव मोनसे थांखिजों थांनो थाखाय बिथाङा जोंखौ खावलायदों। बेनो जोंनि ख्रिस्टियान आदसा बेनि गेजेरजों आं दुलाराय बुहुमनि जोंनि आसामनि जोंनि BTCनि गासै जोंनि ख्रिस्टीय सिबियारिनो बयखौबो आं खावलायनो सानदों, बे बर'दिननि गेजेरजों बयबो जे नोंथांमोना गाव गावनि गोसो गोरबोफोरखौ साखोन सिखोनै खालामनानै फैबाय थानाय बर'दिनखौ मोजाङै बयबो अनलायनायनि गेजेरजों जों बेखौ जेन खुंफुंनो हायो, बेखौनो आं बयखौबो खावलायनो। साखाफारायाथ' जोङो मोनथाम मोनब्रै साइडआव जों जानांगोन। जोंनि गोसोफोरखौ जोङो साखाफारा खालामनांगोन। जोंनि गोरबोआव सोरखौबा नायनो बानाय, सोरखौबा हिंखा एरखा गाज्रि साननाय गाज्रि जों बेखौ ज्राब गारनांगोन। बे जोंनि गोसो गोरबोनिफ्राय जों साखाफारा जानांगोन। आरो लोगोसे जोंनि न'खरफोरखौ साब सिखुन जों जेरै उदालगुरि टाउनखौ ख्रिस्टियान क'अर्डिनेशन कमिटिनि गेजेरजों साखोन सिखोन खालामबाय, बेबायदिनो जोंनि गामि ओनसोलफोरखौबो हाग्रा बंग्राफोरखौ जोङो साखोन सिखोन खालामना न' बांफोरखौ साखोन सिखोन खालामनानै देलायनायजों समायनायजों गामिफोरखौ जोङो फोसाबनो हादों बा फोसाबगासिनो दङ, बेखौ जोङो फोथायदों। মই সৰ্বপ্ৰথমে ওদালগুৰি ডিষ্ট্ৰিক্ট খ্ৰীষ্টিয়ান কৰ্ডিনেশ্যন কমিটিৰ হৈ আজিৰ এই যে খ্ৰীষ্টমাছ ৰেলী হ'ল, ইয়াত অংশগ্ৰহণ কৰাৰ কাৰণে মোৰ অন্তৰৰ পৰা শত শত ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। আমাৰ ওদালগুৰি অঞ্চলটো বহুতো জাতি জনগোষ্ঠীৰে সমৃদ্ধ হৈ আছে আৰু এই সমৃদ্ধ হৈ থকাৰ কাৰণে আমাৰ এই অঞ্চলত নিশ্চয় প্ৰেম আৰু সহভাগিতা আৰু এনেকুৱা এই সুন্দৰ পৰিৱেশ আমি দেখিবলৈ পাইছোঁ। আজি আমি যি ৰেলী কৰিলোঁ, এই ৰেলীৰ মূল উদ্দেশ্য হ'ল এটা বৰদিনৰ আগতে বাৰ্তা অনা, শান্তিৰ, প্ৰেমৰ
ঐক্যৰ আৰু ভাতৃত্ববোধৰ বাৰ্তা আনা আৰু সেইটো মই আজি সম্ভৱ হৈছে বুলি মই বিশ্বাস কৰিছোঁ আৰু বৰদিনৰ যি শুভবাৰ্তা সেই শুভবাৰ্তা এইটোৱেই যে প্ৰভু যীশু খ্ৰীষ্ট এই জগতলৈ আহিছিল একমাত্ৰ মানৱ জাতিক উদ্ধাৰ কৰিবৰ কাৰণে মানৱ জাতিক জীৱন দিবৰ কাৰণে আৰু মানৱ জাতিৰ মাজত প্ৰেম সদ্ভাৱনা আৰু যি ঐক্য সেই ঐক্যটো আনিবৰ কাৰণে প্ৰভু যীশু খ্ৰীষ্ট এই জগতলৈ আহিছিল আমাৰ এই যিটো ওদালগুৰি ডিষ্ট্ৰিক্ট খ্ৰীষ্টান কোঅৰ্ডিনেশ্যন কমিটি এই কমিটিত সৰ্বমুঠ 24টা খ্ৰীষ্টিয়ান অৰ্গেনাইজেশ্যন আছে আৰু প্ৰায় সকলো ডিনমিনেশ্যন এই অৰ্গেনাইজেশ্যনটোত আছে আৰু বিশেষকৈ ইয়াৰ মাজত বড়ো আৰু ৰাভা জনগোষ্ঠী লগতে আদিবাসী জনগোষ্ঠী সান্তালী জনগোষ্ঠী নেপালী জনগোষ্ঠী আৰু লগতে গাৰোসকলো আমাৰ এই সংগঠনৰ লগত আছে গতিকে একেলগে আমি নানা জাতি জনজাতিয়ে একেলগে এইদৰে গোট খাই ঈশ্বৰৰ প্ৰশংসা কৰিবলৈ পোৱাৰ কাৰণে আমি ধন্য মানিছোঁ আৰু এটা বাৰ্তা দিবলৈ ওলাইছোঁ যে এই বাৰ্তা যেন আনন্দৰ বাৰ্তা বা যিটো প্ৰেম আৰু ঐক্য বাৰ্তা এই বাৰ্তা যাতে ওদালগুৰিৰ পৰা বহু দূৰলৈ গুচি যায় গোটেই অসমতে যাতে এই বাৰ্তা যায় ইয়াকে আমি কামনা কৰিলোঁ ধন্যবাদ